लटास टेम्पोलनि भिउआ गोजाननिफ्राय बेबायदि खाथियाव माबायदि नुयो दा खोन्थागोन नोंथांमोननो दसे उनाव लटास टेम्पोलनि भिउ गोजाननिफ्राय बेबायदि बेयाव हाबनो थाखाय नोंथांमोना एन्ट्रि फिस होनो नाङा। हाय लोगोफोर, मानास एरफां चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आं दिल्लीनि लटास टेम्पोलाव बेरायनो थाखाय फैदों। स' जोबोद सान्दुङा लाजाखाया। जोंनि आसामनि सान्दुं आरो बिनि सान्दुं गोबां डिफारेन्स दं होननाय रखम। दायो जोंनाव आसामाव अखा हागासिनो दं जुब जुबनो। दा बेवहाय दिल्लीयाव सान्दुं, जोबोद सान्दुं, माने थानोनो हाया, गरमा ओरैबायदि गरम। दा बेयाव जोङो लटास टेम्पोलाव बेरायनो थाखाय फैदो। लटास टेम्पोलाव बेरायनो फैदों दा, नाथाय हाबनो मोनथ'वाखै। मानो हाबनो मोनाखै होनना बुंबा लाइनाव दं, माने बेवहाय लाइनाव दंबाय दं, नै लाइनाव दङ, हाबनो मोनाखै। थ' लाइननिफ्राय बारग'लांबाथाय नायगोन, लटास टेम्पोल नायगोन। सिगाङाव नायखांबाय आङो, होमबालाय लोगोफोरजों नायनो फैबावबाय दिनै। साथाम ससमा खमसै नामा होमबालाय? हमदो, माने मोजां नुयोसै आरो सान्दुंनि थाखायबो ओरैबायदि लाइनाव दङ मानसि माखाया। स' दसे उनाव सिङाव हाबलांबा नोंथांमोननो आरोबाव दिन्थिबावनि जोबोद लाइन। स' नाय बेसेबा लाइनाव दङ। सिङाव हाबलांना नोंथांमोन खोन्थागोन आं आरो। लटास टेम्पोलाव गेट एन्ट्रि जानो थाखाय, बे गेटआव हाबनो थाखाय गोबां मानसिया बेबायदि लाइन फाथिना थानांगौ जायो। नाय नोंथांमोननो लाइनखौ दिन्थिनि आं। जोंबो हाबांदो, बेबायदि जानो हानांगौ। लाइन फाथिगासिनो दं, माने बेसेबा गोलाव लाइन। सरि, आं थांना दिन्थिजोबनो हानाय नंला नोंथांमोननो। बेबायदि लाइन, माने गेटआव हाबनो थाखायनो हाजार नै बिसोरबो हाबगोन आरोखि नै बेसेबा गोलावखा, मथा मथि 500 मिटारसो गोजानाव लागै माने लाइन फाथिना दङ। स' जों हाबनि पुरापुरि लाइन लाइनावनो दंगासिनो दा जों लाइनावनो दंबाय दं। सिङाव हाबलांनोसै। बैग खोल के रखिए, सभी अपना बैग ओपन करके आए, खाने पीने का सामान लेके आए अंदर। होगा अबे सिङाव हाबनो नागिरदो, सिङाव हाबथारसिगोन जों। स' सिङाव हाबलांनो नोंथांमोननो जायगाफोरखौ दिन्थिगोन। दायो जों सिङाव हाबबोबाय। हाबजेननाय लामा, गेटआव हाबजेनोब्ला गेटनि सारि सारि बेबायदि पिकचार दङ। नै गेटआव हाबोबा बेबायदि पिकचार बिबार। लोगोफोर, दा जों सिङाव हाबबोबाय। बेवहाय लटास टेम्पोलाव हाबनो थाखाय टिकेट दाननो गोनांथि गैया, नाथाय गुबुन टेम्पोलफोराव थाङोबा, जायगाफोराव थाङोबा, गुबुन नायथावना जायगाफोराव थाङोबा टिकेट दाननो गोनां जायो। बेवहाय नाथाय लटास टेम्पोलाव टिकेट दाननांगौ गोनांथि गैया। स' नोंथांमोना बेवहाय फैयोब्ला ओरैनो हाबनो मोनगोन। सिनारिफ्रा जोबोद मोजां। नोंथांमोननो लटास टेम्पोलनि भिउखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। स' नोंथांमोना जाय बिथांमोना नुखांबाय, नोंथांमोना गाज्रि कमेन्ट दा हो। आरो जाय बिथांमोना दिल्लीयाव फैफेराखै, थामहिनबा लटास टेम्पोलखौ फैदों, दिल्लीयाव फैदोंब्लाबो लटास टेम्पोलखौ नुवाखै, बिथांमोननि थाखायसो आं बे ब्लगखौ बानायनाय जादों। थामहिनबा आंबो बेवहाय लटास टेम्पोलाव एबारसो गोदान फैनाया। स' बेनिखायनो जेसेबां हानायखिनिखौ आङो दिन्थिनो नाजागोन। बबेजों मा दं मा गैया, आंबो गोदान हिसाबै आंबो मिथिजोबनाय नङा। बेनिखायनो जा एसे हायो, आं जि एसे नुदों बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिगोन। स' नोंथांमोना नायलांदो। स' बिबार बागान, नायनो जोबोद समायना जायगाया।
बिबार बागान लटास टेम्पोला बेनो खाथियाव दिन्थिगोन नोंथांमोननो स' नोंथांमोना नायलांबाय थादो लटास टेम्पोलनि भिउआ गोजाननिफ्राय बेबायदि खाथियाव माबायदि नुयो दा खोन्थागोन नोंथांमोननो दसे उनाव लटास टेम्पोलनि भिउ गोजाननिफ्राय बेबायदि बेयाव हाबनो थाखाय नोंथांमोना एन्ट्रि फिस होनो नाङा फ्रियावनो हाबनो मोनगोन स' बाहेरनिफ्राय भिउआ जोबोद समायना थारैनो मानसियानो मानसि नोंथांमोननो भिउखौ खोन्थाबाय जोबोद समायना नायनो लोगोफोर नायलांबाय थादो लटास टेम्पोल हाबबाय जों दा थाबायलांबाय दङ बै जायगासिम बै सायाव गाखोनो थाखाय जों थाबायलांबाय दं थ' सेंग्राफोर औ फिथाइया मा फिथाइखौ नायनांगोनलै नै बिफाङाव जायखुङाव फिथाइ दङ ओइयाव बिदियाव गोजा गोजानो खोन्थागोन नोंथांमोननो नै लटास टेम्पोल नायनो फैदो खेबसे बेरायनो थांसै नायनो लागा सिनारि जोबोद मोजां सायाव गाखोनानै माबायदि जागोन बेखौ मिथिला नाथाय बायजोनिफ्राय सिनारिया थारैनो जोबोर माने मुजि होनो हाथावथाव आरोना गोसो बोनो हाथाय भैया दोरा साइड दीजिए चाय बिल्कुल सेल्फी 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 मोजाङानो ना दिल्लीयाव जोबोद गरम माने 30+ दा गरमा जोंनि आसामाव खिन्थु एसे अखाया जुब जुब जोंनाव जोबोद अखा बेवहाय जोबोद गरम थान्दायैनो दं एसेबां गरम होनना बुंजाया जोबोद 30+ बिराद मोजां नै फुलफोरा मा फुलियो मोजाङानो सं गोजौ गाखोबाय जटाखौ नेयाव सोनांगौ बेगे ना नै मबाइल गेयाव सोनांगौ नामा जटायाव सोनांगौ जटाखौ मनायाव सोनांगौ बेनो लटास टेम्पोल सिङाव जटाखौ नै जटाफोरखौ मनायाव सोनांगोन नों सोदो र' आंबो सोबाय नै देरबा सोबाय नामा मनायाव सोजोबनांगौ गासिबो नैनो थैबायलै ओइनो मनायाव ला बाजार लाबदो जानो सोनानै लादो मनायाव सोना लानांगौ जाबाय गासिबो मनायाव सोनांगौ मनायाव सोना लाजोबो सेन्दाल जुथाफोरखौ गासिबो मनायाव सिङाव हाबनो थाखाय लाइन पाटिदो जोंबो सिङाव हाबलांसै जेसेबां हायो खोन्थानो दायो जों न' सिङाव हाबबोबाय आरो न' सिङाव माबायदि थासारिफोरखौ जों नुनो मोनबाय धोरोमनि एसे सावरायनाय जायो बेवहाय सिङाव जेबो गैया बेवहाय जग्रा दंखाजोबखायो नै बे जग्रा दंखाजोबखायो धोरोमनि
दा सावरायनाय जायो गसाइ गाबज्रिनाय जायोना गाबज्रिनाय जायगा ओमफ्राय नै दा जोब्बाय ओंखारलांसै गासैबो धोरोमनि मानसिफोरा बेहाय गेदारिं जाजोब्बाय मा होनना बुङो धोरोमनि आनान गसाइ गाबज्रिग्रा जायगा गासैबो धोरोमनि मानसिफोरा ज' जाजोबनानै सासेल' सोरजिगिरि आनान गसाइनि सायाव आनान गसाइखौ मोननो थाखाय आर'ज गाबो आरोखि बे जायगायानो जाहैबाय लटास टेम्पोलनि बे सिङाव आरोखि 1300 जननि केपासिटि दं नामा जायगाया 1300 जनाय जटा गाननोसै जटा गाननोसै बेनिफ्राय सनै मानसिफ्रा जटा गाननो बेस्थ' बयबो जटा गानबाय जटा गाननानै आरो सिंनिबो ओंखारबोबाय जटा गानबाय सोरखारफोरखौ गाननानै जोंना दसे बेरायबावनोसै गानबाय जटा गानबाय बोरो मनाखौ नांला नामा मनाखौ लानांसिगोन जों बेरायबावनोसै एसे मा होनदों बायजोआव दसे नायनोसै एसे बायजोआव ओंखारबो सोरखारफोरखौ मानसि दंखाया भाई आगे बढ़िए आप लोग दिनाव थांबाय ओंखारलांसै नामा लाइन ओंखारबाय एबार न'नि फंबाय लाइन हाबफिननाय गेटजों ओंखारफिननोसै जे प्रथम जेब्ला मा होनना बुङो जेजों हाबदोंमोन इनि साइडजों माने ओंखारग्रा लामा दं बेजों ओंखारलांना थांफिनगासिनो दं बयबो नायनो गोनां आरो बेनो नोंथांमोना नुखाजोब्बाय बदय खाथियाव बेबायदि नुयो लटास टेम्पोलखौ मानसिफ्रा नायना ओंखारबोखांबाय नै गाखोनानै सिङाव हाबनानै नैबे बिफां जायखमा मोनसे फिसा फिथाइ थायो बेयो माने कमला बायदि आरो मा फिथाइ होननायखौ मिथिया स' नोंथांमोना आं जुम खालामना दिन्थिनि नोंथांमोननो बेबायदि फिथाइया ओइदि फिसा गोमो नुनाया गोमो नुदोंना नोंथांमोना नैबेबायदि फिसानि नै फिसा फिथाइ दंसोगारो नाथाय जिङाव थांनो होआ जिङाव थांनो होबाथाय दांनानै नोंथांमोना दिन्थिनो हागौमोन नैबेबायदि फिथाइ थाया दङ बेबायदि फिथाइ थाया दङ फिथाइ गोमोआ फिथाइ गोजा स' लोगोफोर लटास टेम्पोलाव बेरायखांनानै फैबाय सिङाव जों हाबखांबाय जों हाबनानै दा स' नायनोनो जोब्बाय होनना बुंजायो दा थांनोसै ना होमबा जोबखांबाय ना होमबा नै बिदाय लानोसै थारमाने बै थांनाय गेटआव इन्ट्रि जानाय लोगो ना होमबा बेयाव मोननै फट' लाबाय सेल्फि लाबाय आरो बेवहाय डाइरेक्ट गाखोनो थांबाय गाखोना सिङाव बेयाव मा होनना बुङो धोरोमनि खोथा सावरायनाय जायो ना होमबा सावरायबाय बेवहाय जिरायनो मोनबाय ओमफ्राय बेयाव धोरोमनि खोथा सावरायबाय बेनिफ्राय बेवहाय बाहेराव ओंखारबोबाय बिबार बारिया मोजां आरो समायना बे नायनो गोनां जोबोद मोजां लोगोफोर नायनायाव बुहुत मोजां नुयो बाहेराव जोबोद मोजां खिन्थु भितराव थांनानै खालि प्रेयारल' जेबो गैया जग्रा जायगा दं बेनिफ्राय प्रेयार दं खिन्थु जेबो गैया जिखिनि बेवहाय सियार दं बाहेरावनो सियार दं धोरोम खोथा सावरायनाय जायो बेयाव धोरोम फुजिनो थाखाय मोननैसो बेवहाय दङ बेनिफ्राय बिथोराव जेबो गैया नोंथांमोना साननो हागौ बिथोराव सिङाव हाबनानै नुनाया बिराद साफा ना होमबा खिन्थु सिङाव हाबनानै बिराद दं साननो हागौ माबा मोनसे दं साननो हागौ खिन्थु नोंथांमोना गोसोआ साइराब जालायगोन आरो जेबो गैया संले सिङाव ना
खिन्थु जेबो नङा सिङाव जेबो गैखाया दुखु मोननाङा सायावनो नायनो जोबोद मोजां बिराद सिनारि मोजांखा स' लोगोफोर जोंबो थांनोसै सान्दुङाबो जोबोद दुंबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनोब्ला साबसक्राइब खालामोब्ला आरो नोंथांमोना इयुनाव आं बेबायदि मोजां मोजां कन्टेन्ट लांबाय थानो हादों बेखौ बोरै मा होनो नोंथांमोना एसे हाहक होनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेल साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम स' लोगोफोर बाय लटास टेम्पोलखौ नायना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर स' बाय